크크. आइ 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 दाउखा मा गथ' गोरलै बायदि बिमाखौ नुनानै बांसिन गाबखो? मा जादों आइ बुङा मानो? नों बुङाबा आं बोरै मिथिगोन आइ नोंनि मा जादों? आयै, आदाया आंखौ खननै सोबादों। बे हिनजावनि थाखायनो आंखौ दिनै आदाया आंनि खावलायाव आखाय होदों आयै। बे हिनजावनि माने सोर हिनजावनि खोथाखौ बुंबावदों नोङो? सोर जाबावनो आरो आयै, आदानि हिनजाव। आदाया बबेनिफ्रायबा लानानै फैफिनबावबाय बेखौहाय, आरो जिबायदि दुगि दुगि खोथा बुंदोंना आयै, आदायाबो बेनि खोथा बायदिसो सोलिग्रा जाबाय दानिया। आदाया मा बुंबावदों मिथिगौना आयै? दिनैनिफ्रायनो बे न'खराव जोङो बे हिनजावनि बायदिसो सोलिनो नांसिगोन, रावनिबो सिङाव थालानो मालाय बे हिनजावा। आयै, आदाया हिनजावखौ जि खर' थिखोनानै लाखाबाय, बेनि थाखायनो दिनै आंखौबो सोबादों आयै। मा बे हिनजावखौ आरो बेयो लानानै फैफिनबावबायसो? थाइसे फैसानि मुल्य गैयै बिहामजोखौनो साला बेयो आरो खनथुमनानै लाबोफिनबावबाय। एसेबां बुजायबाय आङो बे हिनजावखौ गारदो, बे हिनजावखौ गारदो, मानि मारासै बियो। बेल' नंबावा आयै, सोरबा हिनजाव सासेबो फैफाबावदों, आंखौहाय दाउब' ना दाउखा होनना बुंलायलायदों आयै, आंखौ जि माबा माबि बुंखादों। मा आरो बेलेग हिनजावाबाव? माने बियो गाव हारसिं फैनो हायैनि हाबफैनो हायैनि बेलेग मानसि लानानै फैदों ना माथो आइ? औ आयै, बेलेग हिनजाव मानसि लानानै फैफादों आंखौ रायहोनोनो, ओमफ्राय आदाबो फैफादों, आंखौ जि रायखादों आयै। दालाय बहाथो बिसोरो, बहा दङ? मिथिया आङो दायो बहा दङ, बे हिनजावखौनो दोनहैफिननो थांबावदोंदां आरो। फैथों बिसोरो दिनै, सोर माबायदि आंनि न'आव हाबफैबावो फैथों। जाबाय, गाबबाय थानांला नोंबो। दिनै बिसोर फैसानि दरखंआवनो जिरायना थाबाय थागोन आङो, दरखंआवनो। नायनि बिनि उनाव सोर आंनि न'आव हाबफैयो, नायनि बिनि उनावसो जागोन खोथाया। नै माथो आयं ददेमोनसो? औ आयं, जों नोंसानावनो थांदोंमोन। ओमफ्राय नोंसोरलाय बहाथो थाङामोन? जों हस्पिटालनिफ्रायसो फैदों। हस्पिटालनिफ्राय? सोर मा जादों? जोंहा अलंबारखौ लाना थांनायानोलाय गैया, मानसियानो खारखोमाबायसो, बेनिखायनो जों फैफिनबाय न'आव आयं। ओमफ्राय आयं, नोंसोरनि दावराव दावसिफोरालाय बोरै जाखो, मिलायलायबाय नामा? औ आयं, जों हौवा हिनजावलाय गोरोबबाय, दायो न'आवसो मा जाबावो थांना नायनि र' आयं, बुंनो हाथ'वा दाबो। दे आयं दे, मोजाङै सामलायदो नोंनि न'खरखौ। जागोन दे आयं, दे बिदिब्लालाय आयं थांलायदोनि। दे बिदिब्ला र' दे, मालाबा सम मोनसे मोजां लानानै फैफिनबावबानो जाबाय जोंहानियाव। मिजिं नायलाय मालाय हनै बिसोरहा बिहामजो बिखुनजो साथामजों जि अनलायलायो, जेरावखि थांबालाय बिखुनजोआ बिहामजोफोरखौ लांफालायो, मालाय टाउन सहर बजारफोराव थांबाबो जमा जमा थाङो, मालाय बिखुनजोआ बिहामजो सानैनोबो गाननाय जोमनाय होफैयो, जानाय लोंनाय होफैयो, जोंफोरनासो गैया। ददे, आंनि आइया बेफोरखौ रोंथारालै। ददे, नोंनो आंनि आइखौ मोजां खालामनांसिगोन। मानो रोङा जानो बेलाय, रोंनानै आग्लायलायनाय बुरैलायनाय मानसियानो रोङा जायो नामा? आंखौ सैयानोब्ला बियो, आंखौ अनानोब्ला गावनि फसायनायनि बिहामजो मोनबासो दा खिखौबो जाहां जाहां जागौमोन। मिजिं, दाथ' नोङो आंजों मोजां, दा न'आव थांखांनायनि उनाव आरो नोंनि गोसोआ गुस्लायबावाथ'? ददे, आंखौ आरो रावबो बुरखायनो हाला, आं आंनि गोसो बायदि सोलिगोन। मिथियैयाव बुजियैयाव आं आइमोननि खोथाखौ लानानै नोंखौ अयथासार खालामबाय। आं दायो नोंखौ अनगोनथ', आं बिसिनि बायदि सोलिला। औ मिजिं, नों आंखौ अननोबो नांखागोन, आंखौ जेब्लायबो अननांगोन नोङो, मानो होनोब्ला आं नोंनि हिनजाव जाबाय। नों आंखौ अनाब्लालाय आंहालाय सोरथो दंबावो? मिजिं, आइ आरो दाउखाया जुदिअ आंखौ अना, जुदिअ बिसोरो आंखौ मोजां मोना, अब्लाबो आं बिसोरखौहाय अनगोन। नों आंजों लोगोसे थायोब्ला आं बिसोरखौ सानसे आंनि आंगो खालामनानै आं लाथारगोन मिजिं। मिजिं थौदो, थाबायदो, थांनोसै। फैथों सोर आंनि न'आव हाबफैयो दिनै नायगोन आं। मिजिं बाबा, बे हिनजावखौ नों आरो अबे लामानिफ्राय खनखांनानै लाना फैखो? आयै, ओइ हिनजाव लागाम गैयै गलामनि फिसा, मा साननानै मा खोथायाव आंखौ आइ होननानै बुंखो? आयै। फिसा मिजिं, नों सिरि था। आयै, नों आंखौ मानो गलामनि फिसा होननानै बुंदों? आयै, आं नोंनि बिहामजोसोथ', आंखौ बिदि दा बुं। आयै मिजिं, आं नोंखौ बुंदोंना बुङाखैमोन, बेबायदि खालाय हिनजावखौ नोङो आरो बे न'आव बिहामजो दा खालामसै होननानै? आं नोंनि थाखाय गुबुन हिनजाव नायदों होननानै नोंनो बुंदोंना बुङाखैमोन आङो? आरो बेबायदि आग्लायना थानाय हिनजावखौ नोङो दिनै बे न'आव खनथुमनानै लानानै फैबावबाय। आयै, सालायखौ हमथानानै बाथ्रा बुं, नङाब्ला बिमा बाबा आं सिनायनाय नङा, आखाया थांगोन। ददे आंनि हिनजाव, आंनि हिनजाव थानानै आं मानो आरो बेलेग हिनजाव लाबावनो? नोंनोनो हुवा नांबावगौबा नोंनो लाहैथां। खबरदार, आरो बे खोथाखौ नों आंनि सिगाङाव माब्लाबाबो दा बुंफिनसै। ददेखौ नोङो आंनिफ्राय जुदा खालामनोनो ददेखौ बायदिसिना बदनाम होग्राया नोंनो। ददेया खालायानो जाथों, गोथारानो जाथों, बे आंनि हिनजाव, आं बेजोंनो संसार जागोन। ओइ गलामनि फिसा, आंनि फिसालाखौ नोङो बुरखायनानै लाबाय। आयै, ददे आंखौ बुरखायाखै, नोंसोरसो आंखौ बुरखायनानै गाज्रि लामायाव दैदेनलांगासिनो। नों बिमा जानानै दिनै फिसालानि फारसे मोजां साननो नागारै नों फिसालाखौ गाज्रिसो खालामगासिनो। सोरनि बिमाफोरखौ नुदों गावनि फिसालानि संसारखौ थेर बेथेर खालामनो नागिरनाय? नोंखौल'सो नुदों आङो, नोंखौल'सो। माबायदि बिमा नोङो? नोंनि बेबायदि गाज्रि आखलनि थाखायनोथ' आफाया थैनानै थांबाय, मिथिबाय आङो। नोंनि आखलानो मोजां नङा। नोंनि आखला मोजांबा दिनैसिम आफायाबो थांनानै थागौमोन। गावनि न'खरखौबो थेर बेथेर खालामनानै लाबाय, दायो नों गावनि फिसालानि न'खरखौबो थेर बेथेर खालामनो सानो नामा? आयै, गावथ' गावखा, आरो गावनि फिसाजोखौबो नोङो नों बायदि खालामनो नागिरबाय नामा? हा, नों बायदि लांसुनिया जाना थानांगौ नामा नोंनि फिसाजोआबो? सानदोंमोन आङो आंनि बिमाया मोजां होननानै, नाथाय दिनै बुजिजोब्बाय आङो, आंनि बिमायानो गाज्रि। आयै, नोंनि गोसोआव मैला गोसोम जिनिरा बुंफबनानै दङ। नोंनि गोसोआ गाज्रिखायनो नों दिनै मालायखौबो गाज्रि नुदों। नाथाय ददेया नों बायदि नङा आयै, नोंनि गोसो बायदि नङा। ददेया खालाय नङा आयै। ददेखौ नोंसो आंनिफ्राय जुदा खालामनो थाखाय बायदिसिना एक्टिं खालामनानै दंबाय थायो, मिथिजोब्बाय आङो। सोर बुंनो हागौ ददेया खालाय होननानै? सोर खोन्थादों नोंनो? फोरमान होनो हागोन नामा नोङो? अ दानिया बिमायासो गाज्रि जाबाय। बिमानि गाइखेर जानानै देरबाय, दाना बिमायासो मैला जाबाय। मैया दाखालिसो लामा ससे लोगो मोननाय हिनजावासो नोंनि आंगो जाबाय, बिमाया मालाय जाबाय नामा दायो? जाय बिनानावा नोंनि गाननाय जोमनाय सुनानै होयो, नोंखौ जोथोन लायो, बेबायदि बिनानावखौसो नों दिनै गाज्रि होननानै बुंनो हाबाय मालाय हिनजावनि थाखायनो? आयै, गाज्रि नुनायखौ गाज्रि बुङाब्ला मा मोजां होननानै बुंगोन नामा? गावनि बिमायानो जाथों मानो, गावनि बिनानावानो जाथों मानो, गाज्रिखौ गाज्रि बुंखागोनानो ना। आयै, बुंलाय नोङो, ददेया मा गाज्रि? ददेया नोंसोरखौ अननोनो रोङाखै ना नोंसोरखौ सनमानखौनो होनो रोङाखै? आरो मा हास्थायबावदों नों ददेनिफ्राय? मा नागिरदों? आयै, नों नोंसोरनि सान्थिखौल' नागिरबा जागोन नामा? नोंसोरनि गोजोनखौल' नागिरबा जागोन नामा? आंनि गोजोनखौबोथ' बुजिनो नाजा नोंसोरो। आं ददेखौ लानानैनो गोजोन आयै, ददेखौ लानानैनो आङो संसार जागोन, बेखौ लानानैनो आं थांनानै थागोन। नों गावसिनि गोसोखौल' बुजिबा जाया आयै, जोंनि गोसोखौबो बुजि। आयै, नों बुरि जाबायथ', गाबोन सबनिनो नोङो थैनानै थांगोन, आरो बिनानावाबोसो गाबोन सबनिनो मालायनि न'खराव बारलांगोन। नोंसोरखौथ' जोङो अराय समनि थाखाय लोगो मोनाना आयै। जे साननैसो सम दंबावो आयै नोंनि, बे समाव नोङो आलो गोजोन बिहामजोनि संनाय जादोना, बिहामजोजों अनलायनानै थांदोना आयै। मानोथो बेबायदि नाथ्रोद नाथ्रोद? बिहामजोखौ मानो सैया? बे समाव नोङो बिहामजोजों अनजायाब्ला मालानि समाव बिहामजोजों अनजाबावगोन आयै, नोङो बुंलाय? रावनिबो अननायनि गोनांथि गैया आंहा। नाङा आंनो बेबायदि फाफिस्थ बिहामजोनि अननायखौ। आं बुंदों, बे न'खराव बे बिहामजोआ हाबनो मोना। बे बिहामजोनि थाखाय बे न'खराव जायगा गैया आयै। नों सिरि थाद' दे, आं बुंगोन दे। आयै, आं मिथिनो लुबैदों, नों ददैखौ मानो सैया? ददैनिफ्राय मा लुबैदों, मा हास्थायदों? नोंनि गोसोनि साननाया मा, बुं। बेलेग हिनजाव मोनबावासै नोङो? बेलेग हिनजाव लाबोयोबा बेसेबां धोन दौलत मोनबोगौमोन। बेखौ लानानै मा मोनखो नोङो? गाव उन्दुनोनो बिसना गंसे लाबोआखै माथो, गावनि गाननाय जोमनाय दोननोनो आलना गंसे गैया माथो, गाव जिरायनो थाखाय सियार गंसे गैया, गाव जानो थाखाय थाइसे फैसाबो फैसा लाबोफायाखै इयो। मा मोनबोदों? मा हरदों बिनि बिमा बिफायालाय? मालायफोर नुवाखै, बिहामजोफोर लाबोयोब्ला बेसेबां धोन दौलत, थाखा फैसा, सना रुफा बायदि बायदि मोनबोयो। जोंहालाय मा मोनबोदों? अ माने आयै, नों बेनि थाखायसो आंखौ सैया? माने नोङो आंनिफ्राय धोन दौलत, थाखा फैसा लुबैदों? अ बुजिबाय आङो, खोथाया बेयावसो नांनानै दङ। आयै, मा एसे लुफिया बिमा नोङो हो? धन दौलत थाखा फैसाखौ लुबैनानैनो नों दिनै गावनि बिहामजोखौ बेबायदि अयथासार खालामबाय, मालायनि संसारखौ नुहुरनानै, मालायनि न'खरखौ नायहरनानै। मा जोंनि बर' हारियाबो बेबायदि जाबाय नामा? आजिखालि बिहामजो फैब्लानो धन दौलत लाबोफानाय, धन दौलत हरफाबासो बिहामजो होननानै बुंजानाय। बाह आयै बाह, मा एसे गोसो नोंनि, मा एसे गोसो नोंनि। बिदिब्ला धन दौलत लाबोनो हानायब्लासो नोंनि बिहामजो। दायो ददेया धन दौलत लाबोनो हायिखायनो नोंनि बिहामजो नङा जाहैबाय ना? औ, आं बुंदों, आंनो धन दौलत नांगौ। नाथाय आयै, आंनो जेबो नाङा, आंनो खालि ददेखौल' नांगौ। धन दौलत थाखा फैसा आंनो जेबो नाङा। मानि आंखाल आयै? जोंहा नांगौखिनियानो दंजोबखायो माथो, आरो मा हास्थायबावदों नोङो? सोरबाया हरफादों, सोरबाया थाखा फैसा सना रुफा धन दौलत थोजासे हरदों होनब्लानो नोंबो नोंनि न'खराव बेबायदि लुबैगोन नामा हो? नोंबो नोंनि बिहामजोनि सायाव लुबैगोन नामा? नोंनि आथिं आखाइ थासान्दि नों मावदां जायै, बेफोरखौ मालायनिफ्राय दा लुबै। हरनो हानायब्लासो हरगोन, हरनो हायाब्ला बबेनिफ्राय हरनांगौ जाखो? नोंबोथ' सानसे बे न'खराव बिहामजोसो फैदों ना, नों धन सम्पति लाबोफानो हादोंमोन जानो हो आयै? ए फिसा, नों मा गावनि बिमानि धन सम्पति मोनबोदों मोनबोआ बेखौसो सोंबावलायबाय नोङो? सोंनो गोनां बायद' जादों आं आयै दिनै। नों बुंनो हागोन नामा, नों बे न'आव जेब्ला बिहामजो जानानै फैदों, नोंबो धन सम्पति लानानै फैफादोंमोन नामा? आंनि आइ आफायाल' हरनो नागिरखादोंमोन, नाथाय आंनि बिहाव बिखुनजोआसो दंजोबखायो नांगौमानि, नाङा होनना बुंनायखायनोसो आं लाबोआसै। औ आयै, बे खोथाखौनो नोंबो दिनै नोंनि बिहामजोनि सायाव नों साननो गोरों जानांगौमोन। नाथाय बहाथो नोंनि साननायफोरा बहा गोमाजोबखो? नों गावनिखौ बावगारबाय, नों दायो गावनि फिसालानि सायाव बेबायदि खालामबाय। आयै, नोंहाबो सासे फिसाजो दङ, गाबोन सबनै नोंनि फिसाजोआबो गुबुननि न'खराव बारगोन, नोंनि फिसानि सायावबो बेबायदि धन सम्पति नागिरगोन। अब्ला नों मा खालामगोन? नों हरनो हागोन धन सम्पति हो? नों दे नोंनि बिहामजोनि सायाव एसेबां अयथासार खालामगासिनो फिसा फिला खोथानि थाखायनो, जुदि नोंनि नोंसाजोनि सायावबो बे एखे समस्यानो फैयोब्ला हो, नों मा खालामगोन? नों दायो गावनिखौल' सानगासिनो, गावनि फिसाजोनि खोथाखौ सानाखै नोङो। आयै, गोबां जाबाय, जोबोद मेंनानै फैदों आङो, आरो नोङो जेबो दाबुंसै। हर जोंनि रुमनि साबिया हर, आं रुम सिङाव थांनोसै। आं जेबो मिथिया। आं रुमनि साबिखौ होगोन, नाथाय रुमाव नोंल' हारसिं हाबहैनो मोनगोन, बे हिनजावा हाबनो मोना। जि दिनसिम बियो बे न'खराव धन सम्पति लानानै फैफाया, बे समसिम बे न'खराव बेहा जायगा गैया। मिजिं, नों माब्लाबाबो बिमाजों नांलायफेरामोन, दिनै आंनि थाखाय नोङो बिमाजोंबो उथरा उथरि नांलायनो गोनां जाबाय। ददे, नों आंनि हिनजाव, आं नोंनि गासै बिबानखौबो रुजुनानै लानांगोन। मिजिं, आंथ' नोंसोर बिमा फिसानि नांलायनायखौ खोनानानै बेबा जेबो बुंनो रोङैसो जानानै थास्राबाय। दालाय मा खालामबावगोन मिजिं? नों हाबनो मोनगोन, आं हाबनो मोना। मा खालामनो सानखो नों दायो? ददे, बाद हो बिसिनि खोथाखौ। फै, आं दरजाखौ जोखावहैनोसै।